जावायनो बायनानै होफानो मा होनो बेखौ फोनो नागिरदों आरोना ओमफ्राय सिगांनि न'नि गायखानायमोन फुरा फोरानना लानोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मा होनो मैयानि जोगोलावरि एसे आग्लायनायजों दाउ बेदरजों संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै हाइजें गायनाय दङ आरोना बेखौ आङो बुरनानै लाबोबाय माने बुखुनानै लाबोबाय आरोना बेखौ दा आङो सुनो फैदोंमोन ओमफ्राय माने गोथाव देनानै होनोसै आरोना मैयाथ' हाइजेंखौ होनो मोनबावाखैमोन नाजों जोगोलावरिजों दिनैबो जोगोलावरिजों दाउ बयलारजों जागोन आरोना आं बिराद जोगोलावरि जानो गोथाव मोनो ओमफ्राय माने नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबावदो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो सानफा एफा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनानै दावगालांगोनखौ आंबो आसा खालामो आरो नोंथांमोननिफ्राय आंबो कलेज गनानै फैनाया बावाखै आरोना लोगोफोर दिनैबो टाइमा मैयानि बेनो जाखाबाय ओमफ्राय आं बिराद मेंनाय मोनदों ओमफ्राय बेसर एसे दंमोन आरोना बेखौ लामनानै लाग्रोबाय आं दा संनायाव स्टार्ट खालामनोसै आरोना आङो माने जेरावबो बेरायनो मोना जेरावबो थांनो मोना न'आवनो थाबाय थानायनि माने न'नि भिडिअ'ल' आं दा लाबोबाय थानाय जागोन आरोना मालाबा माने एसे साबसक्राइबारफ्रा एसे गोबां जायोबा बा बेरायनाय बा कभार डान्स भिडिअ नांगौबा लाबोगोन आं लोगोफोर थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दा आङो बेदरखौबो सुना लाखाबाय बानलु सामब्राम गासिखौबो हाना लाखाबाय आरोना नै हाइजेंखौबो देखाबाय ओमफ्राय दा सारायखौबो जाननानै माने दुंहोखाबाय आरोना दा संनोल' नांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिदिबा लोगोफोर संनायखौ स्टार्ट खालामनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो हालदै जिरा मस्ला गासिखौबो होजोबखाबाय दा दसे एवफ्रामनानै माने जोगोलावरिखौ होनोसै आरोना नायनायावनो बिराद गोथाव नुखाबाय लोगोफोर
सुबाय लोगोफोर माने ओंखाम उखैनाय आंहा सानफ्रोमबो बिदिनो जायो दाबो फैफिननायनो हामाखै आरोना बिराद बुजियाव बिराद गाराम मामानो ओमफ्राय मोनाबा गन्थंआ बोरैबा टाइट मोनो आरोना थोन थोन थे थे होननाय जायो गोजां बोथोरबो जाबाय नालाय दा माने ओंखायनो बोथोर सोलायनायखाय गगा मोनदों जोगोलावरि मैगंखौबो होबाय आरो बेखौबो दसे एवफानोसै ओमफ्राय दै होनानै गोदौ होनानै खांनोसै आरोना मैया मांखौ संनाय बायदि लोगोफोर बेदरा दै होजासिगोन आरोना ओमफ्राय दै होनानै दसे एसे गोबाव गोदौ होनानै बेखौ बिदिनो जानोसै आरोना बिदिनो गोथावनो नै दै होखाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै दैखौ बारा गोबां होआ आरोना दिनै बारा माने एसे सौ जानो बादों आरोना एसे बिदि जब जबनो बेखौ मोजां गोदौ होनानै जानोसै आरोना ini mah ini ओमफ्राय गाखोबावबाय नोगोद दुस्त' आङो दौदोना मानो दौनांगौबाय सावफ्लेलायबायलै गोखाया जो भूकंप आ रहे हैं इसे कैसे पता हमें तू जानता है मुझे क्या पता क्या देखना कॉलेज में ही कहा था कि कभी ना ऐसा ठीक है करो यार सुन पूरा स्टाइल आंबो जागौमोन ना लोगोफोर ओंख्रिया फाइनालि मोनबाय दा जानोसै आरोना बिराद ओंखामबो उखैखाबाय दा जानोसै आरोना लोगोफोर ओंखाम उखैनाया हाला आरोना आङो ओमफ्राय जानोसै आरोना ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर माबायदि जादों ओंख्रिया जानाया लानोसै आरोना बिराद गोथाव जादों लोगोफोर माने आङो आंनि संनायखौनो माने मालाबा समाव आरोना बिराद गोथाव मोनो दिनैनिखौबो आं बिराद गोथाव मोनो लोगोफोर बरिया जादों लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन